खुलुमबाय गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोजां भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों रमान्टिक दुखु गोनां आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे भिडिअनि सिङाव थानाय लाइक बटनखौबो क्लिक खालामना हो। रोमै होननाय सासे सिख्ला बिए फरायबायदोंमोन। खोब मोजाङै खोनासं नोंथांमोना माबोरै गुबुन हारिनि सासे सेंग्राया जोंनि बर' हारिनि सासे सिख्लाखौ फासायनानै माने बुथारनो गिदोंमोन। बे काहिनीनि थ्रुयै बे स्ट'रीनि थ्रुयै नोंथांमोनखौ आङो बेखौनो माने मिथिहोगोन दि माबोरै गुबुन हारिनि सेंग्राफोरा आजिखालि जोंनि दि बर' हारिनि सिख्लाफोरखौ बा जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरनि जिबनखौ धंख' खालामबाय दङ। रोमै होननाय सिख्ला सासे फुंनि थिग 9टासो बाजियाव साहा लोंनानै गावनि फेसबुक एकाउन्टखौ नायबायदोंमोन। गुबुननि स्ट'रीफोरखौ रिल्सफोरखौ नायबायदोंमोन। आरो नायबाय थानायावनो नोंथांमोना जायफोरा फेसबुक इउज खालामो मोजाङै मिथिगौ नटिफिकेसननि माबायाव रेड कालारै किसुमान नटिफिकेसन फैनानै थाफैयो। बे माने बिनि नोजोराव गोलैबाय थाबाय नायबाय थानायाव आरो उनाव माने बहुत गोबावनि उनाव बे नटिफिकेसननि माबाखौ बेलखौ क्लिक खालामना होबाय। क्लिक खालामनाय होनाय लोगो लोगो गोबां माने फ्रेन्ड रिकुवेस्ट फैनानै दंफैयो आरो फ्रेन्ड रिकुवेस्ट फैनायनि उनाव बियो किसुमानखौ माने एक्सेप्ट खालामबाय आरो किसुमानखौ माने एक्सेप्ट खालामाखै। बिदिनो सासे सेंग्रा अजय होननाय बियो एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो बिनि मेसेन्जाराव मोनसे मेसेज हरनायसै आरो मेसेजखौ ओरैबायदि हरदो दि कारेक्ट 2 मास जादोंमोन फ्रेन्ड रिकुवेस्ट पठायनाया आरो बेबो माने कारेक्टैनो लिरनानै हरदो जे दिनै मास मोननैनि उनाव नोङो आंखौ आंनि फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामबाय, मा खबर बिदि होननानै मेसेज हरबाय। नाथाय बे रोमैया जेबो एन्सार हरासै, बिदिनो थानायसै। नाथाय दसे उनाव मबाइलखौ नायफिननायाव नुबाय आरो मोनसे मेसेज बाव, हाय मेसेजनि रिप्लाइखौ हराखै सं, बिदि होननानै मेसेज हरबाय। आरो मेसेजखौ नायनानै रोमैया मबाइलखौ दोननानै थांहां जानानै ससेनिफ्राय गिदिंना फैनानै माने मेसेज हरबाय, आं मोजाङैनो दं, नों सोर? बिदि होननानै मेसेज हरनायनि उनाव लोगो लोगो जोंनिफ्राय रिप्लाइ फैबाय दे आंखौ सिनाया नामा नोङो? सिनायाबालाय माबोरै एक्सेप्ट खालामखो आंनि रिकुवेस्टखौ? बिदि होननानै हरबाय। बिनि उनाव बे रोमैया बारा इन्टारेस्ट होआसै, दोननानै गावहा गावनि खामानिफोरखौ मावबाय। मावनानै गावहा कलेजाव थांनायसै। बिदिनो सानफ्रोमबो बै सेंग्राया माने मेसेज हरबाय थाग्रा जाबाय। नाथाय रोमैया माब्लाबा मायाबा मोनसेयाव रिप्लाइ हरो, गोसो जाबा आरो गोसो जायाबा रिप्लाइ हरा। नाथाय मास मोनसेसो उनाव बिदिनो सानसेखालि कलेज बन्धमोन आरो बन्ध थानायाव बै रोमैया सानजौफु टाइमाव ओंखाम जाखांनानै ओरैनो उन्दुबायदोंमोन बिसिनायाव। उन्दुबाय थानायाव थिग बे टाइमावनो बै सेंग्राया माने मेसेज हरबाय आरो गामाखालिबो गुड नाइट, गुड आफ्टारनुन, गुड इभिनिं माने गुड मर्निं बेफोरखौ हरगासिनो थायो, कुनु दिन सानसे बाद गैया। नाथाय रोमैया जेब्लाबो हरफिनामोन। नाथाय बै सानखालि बे जाखांनानै उन्दुहैनायाव दसे जिरायनि होननानै मबाइलखौ बिदिनो फेसबुक नायबाय, माबा माबि नायबाय दोङो। थिग बे टाइमावनो हाय होननानै मेसेज मोनसे फैलायबाय। फैनानै नायबाथाय बै सेंग्रानिनो मेसेज। बिदिनो रोमैयाबो सानबाय र' दसे मेसेजखौनो गेलेलायनो बिदि होननानै।
बिदिनो दसे गोबाव मेसेज बिदि हरलायबाय थाबाय सानैबो मोजां गाज्रि खबर मा खालामबाय दोङो मा मावो मा दोनो बिदि माने मेसेज हरलायलायबाय दोङो हरलायलायबाय थानानै सानैबो जेन बहुत दिननि पुराना माने लोगोसो बेफोरबायदि जालांबाय दसे मेसेज हरलायनायावनो आरो बै साननिफ्राय बिसोरो सानफ्रोमबो बिदिनो माने मेसेज हरलायलायबाय थायो लासै लासैनो सानसेखालि नाम्बारबो बिहरलायबाय दाना माने बे रोमैया ओरैबायदि जालांबाय जेन बियो गावनि एकदम माने बिराद पुराना लोगो आरो बयनिख्रुइ मोजां लोगो ओरैबायदि माने जालांबाय दसे मेसेज हराबानो गोसोखौ मा रखमबा मोननाय मबाइलखौ सब समावनो लोगोआव लानानै भाइब्रेसन जाबानो मेसेजफोरनि रिप्लाइ हरनाय बिनि उनाव नाम्बारबो हरलायबाय हरलायनानै खानैबो रायलायबाय थायो बिदिनो आरो मब्लादि बे माने गावसोरनि लोगोआ मब्लादि गोसो थोलायनायाव माने चेन्ज जालांदो गावसोर सानैबो मिथिया माने रायलायनायावनो खोब मोजां मोनग्रा जाबाय सानैबो सानैखौबो खोब बुजिना मोनो माबाफोर दुखु खैफोद जाबा माबाफोर गोसोआव माबाफोर गाज्रि माबा सानबाथाय मा रखम सासेया सासेखौ बुजायनांगो सासेया माबा सासेनिखौ खोनासंनांगो खानो माने खोब मिल बिदिनो फन रायलाय सानसे माने थिग थाक जाबाय जे सानैबो इमान गोबाव जाबाय सानैबो नुलायाखै माब्लाबा जों सानैबो नायलायनांगो लोगो हमलायनांगो जोङो बिदि होननानै जायगाबो दिनबो थिग थाक खालामबाय आरो सानैबो सानसेखालि गंसे रेस्टुरेन्टआव थांनानै कफि हेरि लोंहैबाय सानैबो सानैखौबो रायलायबाय बिदिनो बिसोरनि बाथ्राया माने आग बारायगासिनो दङ नाथाय उनावदि मा जागोन बेखौ सानैबो माने जेबो मिथिया दा बिसोरनि गोसोआव माने जेन सानैबो बे पृथिबिनि बे बुहुमनि बयनिख्रुइ माने खुसि जिबन आरो बिसोरना सानैबो सानैखौबो सानो जेन फिल्मनि हिर' हिर'इन बायदि बिदिनो न'आवबो मिथिलायबाय मिथिलायनायाव बै रोमैलोङा बिमा बिफाया फार्स्टआव एसे माने माबा खालामदोंमोन मानोना गुबुन हारिनिसोमोन माबाया अजया आरो गुबुन हारिनि जानायनि थाखाय माने हाबाखौ फार्स्टआव एक्सेप्ट खालामाखैमोन नाथाय बिसोरनि माने जि माबा रायलायलायनाय माबानाय बेफोरखौ नुनानै आरो सेंग्रायाबो माने मोजां साख्रिखौनो मावो बेंकआव एकाउन्टेन्टमोन उनाव माने एक्सेप्ट खालामलायबाय बिदि किसुदिन थांनायनि उनाव सानसेखालि माबाया फन हरबाय रोमैया फन हरनायाव बे गथ'आ माबायाव दंमोन बेंकआव गावनि खामानि मावबाय दंमोन आरो इखालि एसे माने बेलेग टाइपै रायलायबाय बे गथ'आ जे नोंहा बे फन हरबाय थानायनिफ्राय माने बेलेग खामानियानो गैया नामा नोङो जेबो खामानि गैया न'आव एनि टाइम फन हरनानै मा खालामदों मानो बेफोर सानफ्रोमबो नों मिथिखागोन आं गंसे प्राइभेट बेंकआव खामानि मावनाय मानसि बेसेबां बेस्थ' नोंहा माने एख' बेफोरखौ माबानाय गैया बुजिनाय गैया बिदि होननानै एसे गोरायैनो होनहरबाय होनहरनायाव बे रोमैया सानबाय मा जाखो दिनै नाथाय बै दिनिया बिनिया स्टार्टसो जास्ट जागायजेनदो बिदिनो माने दा फन रायलायनायाव ओरैबायदि मोनलांनाय जाबाय रोमैया जेन बेखौ माने आवगायनि बायदि अनला आवगायनि बायदि माने टाइम होला बेखौ रायलायनाय माबानायफोराव बिदि जालांनो हमबाय बै सेंग्रायाबो बारा फन सन हरा आरो मायाबा हरबाबो माने खें खें जाहरो माबा मोनसे गोरायैनो होनहरो बिदिनो थाङै थाङै सानसेखालि बै सेंग्राया फन हरनायाव माने सिख्लाया सेंग्रानाव फन हरदोंमोन आरो बै सेंग्राया माने फनाव होनहरबाय दे जों आसलते सानैबो जेब्लाबो ज' जानो हाया
आरो जोंनि जि गोदोनि थांनाय बाथ्राफोरखौ नोङो बावलांदो आरो मानोना जों सानैनि गोसोआनो मिलायलाया बेकारनो सानफ्रोमबो नांलायबाय थास्रायखाय जोङो माने हारसिं थानायानो मोजांसिन आरो नों आंखौ दिनैनिफ्राय जेब्लाबो फन हरनांला जेन हाजोआ माने रोमैनि खर'सायाव गोलैफैनाय रखम ओरैबायदि माने बियो दुखु मोनदो खोब गाबबाय बियो न' सिङाव हाबनानै सानसे ओंखाम जायाखै सानसे दै थोबसे लोङाखै गोसोआ ओरैबायदि सानबाय जे निजेखौनो निजे फोजोबना लानो बायदि सुइसाइड खालामनो माने गोसो जाबाय थाबाय नाथाय बै बाथ्राखौ बिमाया आसलते मिथिदोंमोन मानोना बिमाफोरा बयनिबो निजेनि फिसाजोआनो जाथे फिसालायानो जाथे गोसोफोरखौ हमनो हाथारो सब समाव जोंनि खाथियाव थायो नालाय बिमाया बयनिख्रुइ सिगां निजेनि फिसालानि फिसाजोनि माने दुखु खस्थ'खौ बयनिख्रुइ सिगां मिथियो बिमाया थांनानै बे फिसाजोखौ बहुद बुजायबाय होनबाय मानसि सिनायनो जोङो बाखि गैया नोंखौ आङो सिगांनो बाथा होबाय थादोंमोन नाथाय नोंसो मोजां होननानै नोङो माबादोंमोन दा सिनायना मोनबायना बिनि थाखायनो निजेया निजेखौ मोजां मोननो नाजानांगौ जों गुबुनजों खुसियै थानो होननानै जेब्लाबो थानो हाया सानसे नङा सानसे बियो दुखु होथारगोनानो नाथाय नोङो दासो देरफुदो दासो फरायफुनाय नों निजेयानो निजेखौ मोजां मोननो सिखाय निजेनो खुसि थानो सिखाय होमबा नोंनि जिबनाव रावबो नोंखौ बिदि दुखु खस्थ' होनो हानाय नङा आरो बे बिमानि बाथ्राखौ बे फिसाजोआ खोब मोजाङैनो बुजिना मोनबाय आरो गावनि माने गोसोआ आवगायनिख्रुइ माने खोब स्ट्रं जाबाय आरो गावनि खामानि गावनो मावो दाना रावजोंबो रायलायनाय माबानाय गैया गावनि कलेजाव थांनांगौ फैनांगौ गावनि खामानि न'नि खामानि मावनांगौ मावो माने जेबो माबानायानो गैया निजे खोब खुसियै थायो रंजाना थायो जेबो माने रावजोंबो माने लोब्बा गैयै रखम जालांबाय बिनि उनाव 6 माससो उनाव सानसेखालि बै सेंग्राया बिनो फन हरफिनबाय रोमैनो आरो फन हरफिननानै रोमैया हमगोन हमा होननानै फनखौ हमनायसै आरो हमनानै हेल' होनबाय होननायाव जोंनिफ्राय सेंग्राया खोब दुखु माने जेन गाव इनिख्रुइ माने दुखु जिबन रावहाबो गैया ओरैबायदिबा माने बियो रायज्लायहरबाय जे आवगायनि बाथ्राफोरखौ नोङो बावदो जों गोदानै मोनसे जिबन जोङो स्टार्ट खालामनो हायाना जों गोदो जि रखम सालायदोंमोन बिदिनो जों सालायनो हायाना आरो खोब थाबैनो आं नोंखौ हाबाबो खालामनो होननानै सानबायदों आरो इमान दिन जे जोङो गोजान थादोंमोन आं दासो बुजिना मोनबाय दि आं नोंनि अनगा जेब्लाबो माने थांना थानो हानाय नङा बिदि गोबां बाथ्रा होनबाय नाथाय रोमैया मोनसे बाथ्रा होनाखै खोनासंबाय थादोंमोन आरो जेब्ला सेंग्राया बाथ्राखौ फोजोबनायसै आरो फोजोबनायाव बे रोमैया बुंबाय जे आंनि गोसोआव रावनिबो थाखाय बेफोरबायदि जायगा गैला सोर होनो मानसिफोरादि होनो जिबनाव गोसो थोनाया खनसेल' होननानै आं गोसो थोफिनबाय आंबो मोजां मोनफिनबाय नाथाय आङो गुबुनखौ नङा आं निजेखौनो निजे मोजां मोनबाय आरो निजेखौनो निजे आं दा गोसो थोयो आरो आं बेबायदि सोलिनानै जोबोद खुसियै दोङो आं आरो माने बेफोरबायदि माबाफोरखौ गुबुन मानसिफोरखौ आरो गोसो थोनो आंनि माने गोसोआव जायगा गैला बिदि होननानै फनखौ दानना होनायसै थिग बिदिनो जोंनि रायजोफोरावबो गोबां सिख्लाफोरखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरा गुबुन हारिनि मानसिफोरा माने बिदि डिस्टार्ब होयो फरायफुनाय किसुमान गोरिब मानसिफोरखौ माने माबायो गोरिब मानसिनि सिख्लाफोरखौ सायख'यो बा किसुमान फरायनायफोरखौबो स्मार्ट गथ'फोरखौ माने गुबुन हारिनि मानसिफोरा
हारिनि मुंखौ आं नोंथांमोनखौ खोन्थालाया नोंथांमोनाबो मिथिगो बिदिनो डिस्टार्ब खालामनो नागिरो आरो गोबां सिख्लाफोरानो बिदिनो थाङोबो थांनानै उनाव पस्तायो आरो किसुमाना निजेनि जिउखौबो खोमाना लायो गतिके बेफोरनिफ्राय साबधान थानाया मोजां जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे नोंथांमोनखौथ' खोन्थानो नांखालाया आंनि चेनेलाव जाय गोदानै फैखायो बिथांमोना साबस्क्राइब खालामखायोआनो